chini Tripura je movement choli tongmani je road block khailai tongmani IPF tirok chini manthai sokai no sanai kabangma chubamung kabangma chugya phano chuba lai kha nang lai rangta cheng takai cheng sanglai tongmani abono cheng baire tongnai rok jara samung khai tongnai te pori tongnai te samung khlai tongnai employee rok cheng Tripura haste ni kabangma no o Hyderabad Telangana Hyderabad city go kabangma no cheng rutugai mankha প্রায় 3000 হাই চিনি বরক ও জায়গাও সামুং थांनाय बायदि स्टुडेन्ट खबै जों मालाय मानखा ते आबोनि मिडियाफोर जों बाहाय खलाय जों त्रिपुरायाव आमाहाय मुभमेन्ट न जों सुबाय मानो ने जों कायसा तिनि कक सालायका ते बान्दा खायलायका जों आसुलायका युथ आइपिएफ नि बिसिंते ते आ जायगायाव आंनि जेन अर्गानाइजेसन थायगा आ जायगायाव जों आसक तो सालायलिया जों donation khaileka जों बोसोर का जानि मानसाक जों सुबाय मानो जोंनि युथ आइपिएफ रो जिन दफानि बागै कक सानाय रक जिन दफानि बागै सानाय रक जोंनि आइडेन्टिटि न सामनान बागै माइ थांमोन न जों सामना रनाय नै सान दंनाय रक नि वादि पामति याव खावा जागै जों नु media social media ni bisingte abon bagai जों ini o jaga tongnai rok bo जों Tripura sarok जों Tripura bai thi korungjak te sini borok bai जों thi korung thi kaisani bagai जों khanangoi tini logi जों meeting khailekha haipano 3000 जों tini asuk goimalia ekloge phaika chinaro 150 jon aro haika kha जों asungni bisingono जों donation khailekha te donation khailai जों 21000 हाय 21000 रां काखाचिनि 21000 रां कामान बिसिंगो दिनिनो जों युथ आइपिएफ दिनि इलाहाबाद बैंक गो जों युथ आइपिएफ दिनि तुइ फांरक बाय जों कन्टेक्ट खाये जों बरनो donation खाय जों बरनो चुबा हका हायद्राबाद तेलंगाना स्टेट हायद्राबाद गाचिबोली जों नुगै दङ रामकी टावार आ गानाव नेट रग सार थाके जों ओ रामकी टावार नबो तिखलाय मानाय हायद्राबाद नि जों हायद्राबाद त्रिपुरा साराव 3000 नि बिसि साकातेबो दङ आसे गोबां बरक जों दङ जों त्रिपुरा हास्टेव सामुंमाया हुमाया जों फाय कानफाय दंफायना र थांजाङै दिनि युथ आइपिएफ दिनो हामजागै त्रिपुरारेन सानमानो हामजागै दिनि आइडेन्टिटि न सामसिनाय जों कमामानि गोरोंमानि गुथाजा कमानि लेबुं दंमानि आबोनो जों दिनि आबोनो तुइ जों कगनारक लायखा कग सालायका जों बुसकांनि सालतेबो जों नांखाय जों जुबानाय तेबो जों आब्रो जत त्रिपुरा सा अ हायद्राबाद दंनाय रक जों कुथुम लायै जों तेबो जुबाय मानानि 50,000 1 लाख आमायके जों जुबाय मानो आबो हाय बरक दङ हायबा जों दिनि हटात जाखाय जों खलायलायमान बिसिंगो 150 हाय बरक काखा कामानि बिसिंगो जों donation